खुलुमबाय नोंथांमोनखौ बेलासिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 21 सेप्तेम्बर 2020 समबार फैदो दिननि बेलासिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय आसाम पुलिस बिफानाव साख्रि होगोन होनना रां लानाय इरिगेसन डिपार्टमेन्टनि गाहाय मददगिरि हिसाबै खामानि मावग्रा जुगनि ब्रह्मआ दिनै हमजाबाय। एसआइनि साख्रि होगोन होननानै थगायनानै गोबां मानसिफोरनिफ्रायनो रां लुथिगासिनो दंमोन होनना फोसावदों। दा बेखौ क्राइम ब्रान्चनि मोनसे दोलोआ नायबिजिरगासिनो दङ। माने बे जाथायनि सायाव क्राइम ब्रान्चनि मोनसे दोलोआ नायबिजिरगासिनो दङ। लोगोसे मैयाहाय रबिबारखालि मिरु नखर मन्त्रि अमित शाह आरो सर्बानन्द सनवालनि गेजेराव बिटिआर गोरोबथानि सायाव सावरायलायबाय होनना मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया बुंदों। फैगौ दान मोनसेनि गेजेरावनो कमिसन दानानै बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनायनि खामानि मावनाय जासिगोन होननानै फोरमायदों। जोबोर मोजां खौरां जोंनि बे बिटिआरनि थाखाय। गुबुन फारसेथिं रायजो सभायाव गाज्रि आखु दिन्थिनायनि थाखाय गासै 8 रायजो सभानि एमपिफोरखौ होखारहरथ'नाय जाबाय एबा सासपेन्ड खालामनाय जाबाय। लकसभायाव आरो रायजो सभायाव गाज्रि आखु दिन्थिनो मोना। दा बेनिखायनो बैसोर गासै 8 जन एमपिफोरखौ सासपेन्ड खालामथ'नाय जाबाय। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय जोंनि क'क्राझारनि एमपि नबकुमार सर'निया बिटिसिनि बिसायख'थिखौ रायजो बेंगिरिनि खुंथायनि समा जोबैनि सिगांनो बिसायख'थिखौ खुंनो गुरैयै खावलायदों। नाथाय हेमन्त बिश्व शर्माया बिसायख'थिखौ खुंनाय जानाय नङा होननानै दाखालिनो अर्डार होखाबाय। दा मा जायो नायनोसै। नाथाय जोंनि बे बिटिसिनि माखासे हान्जाफोरा बिसायख'थिखौ खुंहोनो थाखाय नाजागासिनो दङ। लोगोसे सनवाल सरकारनि मोनफ्रोमबो बिबानावनो जाख्ल'नायनि थाखाय रायजोआव गाज्रि लामा फारसे जालांगासिनो होननानै गिबि मन्थ्रिनि फारसे बेरेखा बुंदों। बिथां नीलामणि सेन डेकाया बुंदों। गुबुन खौराङा जाबाय हस्पिटालाव मेगन खोमा एक्सिडेन्ट जानानै थैहां जानाय पेसेन्टफोरखौबो कर'ना टेस्ट खालामनाय रिपर्ट गैयाब्ला हस्पिटाल सिङाव सोनो होआ। दा बेनि जाहोनावनो जोंनि बे रायजोआव आरो जोंनि बे हादोराव गोबां गोरिब गुन्द्रा सुबुंफोरा थैगासिनो दङ। औ नंगौ लोगोफोर, जोंनि बे हादोराव जुदि नोंथाङा गाराय जादोंब्लाबो कर'ना टेस्ट खालामथारनांगोन, अब्लासो नोंखौ हस्पिटालाव सोनो होगोन। दा बेनि जाहोनावनो गोबां मानसिफ्रा थैनांगासिनो दङ। आरो बेनि फारसे मिरु सरकारनाव जेबो डाटा गैया, माने बिसोरनियाव जेबो हिसाब गैया। नाथाय जोंनि बे हादोराव कर'ना भाइरासनि मुङाव गोबां फाल्थु खामानि जागासिनो दङ। नोंथाङा जुदि हस्पिटालाव माबा मोनसे लोमजानानै थांदोंब्लाबो नोंथांखौ कर'ना भाइरास टेस्ट खालामथारगोन। गोबां पेसेन्टफोरा नेथ'नांगौ जायो, लाइनाव थानांगौ जायो। दा बेनि जाहोनावनो गोबां पेसेन्टफोरा थैनांगासिनो दङ। गोबां दुखुनांथाव बाथ्रा लोगोफोर। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे हादोराव गिबिसिन 2 हिनजाव नेभि अफिसारखौ हेलिकप्टार स्ट्रिमनि वारशिपआव सेलेक्ट खालामनाय जाबाय। आरो बिसोरनि मुङा जाबाय कुमुदिनी त्यागी आरो रिद्धि सिं। माने बिसोर 2खौ नेभि अफिसारनिफ्राय हेलिकप्टार स्ट्रिमनि वारशिपआव सेलेक्ट खालामनाय जाबाय। लोगोसे इन्डिया आरो मालदीव हादोरजों कर'ना भाइरासनि थाखाय खौसे जानानै जुजिगोन एबा रां रुफानि मदद दैथायहरलायलायगोन होननानै फोसावदों। मैयाहायसो जोंनि बे हादोरनिफ्राय मालदीव हादोरनो 800 कौटि रां हरखांबाय। बेबायदिनो कर'ना भाइरासनि थाखाय जोंनि बे हादोरजों आरो मालदीव हादोरजों नायफिनलायगोन होननानै फोरमायनाय जादों। दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय जोंनि बे हादोराव 86,966 जन सुबुंफोरनियाव कर'ना पजिटिभ मोनदों। बेनिनो 1,130 जन सुबुंफोरा बे गिलु बालु भाइरासजों थैनांगौ जाबाय। लोगोफोर, दिननि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम नोंथांनि लोगोनो।